बेसना हाखौ मोगथां महराव सोलायहोनो हायो खाफालनि गोलोमदै गारनानै। आरो बे खाफालनि गोलोमदै गारनानैनो उदालगुरि जिल्लानि सासे आबादारिया गावनि बारियाव गुबुन गुबुन फारसेथिं हाइजें गायदों, फारसेथिं हालदै गायदों, फारसेथिं गायदों भिन्दि, फारसेथिं गायदों खख्लें, फारसेथिं मोस्टा आरो फारसेथिं थालिर आरो मैथ्रु आबाद बेफोरखौ गायदों। जोबोद नायथावना। दा बे बारि दखरसेयावनो हा दखरसेयावनो गोबां जे आबाद खालामनो हायो बेखौ फोरमान हिसाबै नायफैनो हायो नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि नैबे सोमलिबारि गामियाव। आरो बिथां मादैया दङ, आं बिथांनिफ्राय नाजागोन जे बिथाङा नैबे देग्लाय मोनसे थांखि लादों जे देग्लाय 1.5 बिगानिबो बांसिन बे हाइजेंखौ गायनानै बिथाङा बिधाननि थाखाय गायग्रोदों आरो गायनानै फैगोन बोसोराव हयथ' बिथाङा आरो गोबां हायाव बे हाइजेंखौ गायनायनि थांखि लादों। आं बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो नाजागोन। टाइम 8नि जानानै आदैखौ खुलुमनाय बावहरबाय। नुदों नोंथांनि बारियाव गोबां माने फारसेथिं थालिर, फारसेथिं माने बुङो हा सबाय, हाइजें गोबां दङ। माबायदि गोसो फैखो बेबायदि गायनांगौ होननानै? आं गावनो गोसो बोरखांदों बेफोरबायदि आबाद मावनो थाखाय। थारमाने बेफोरबायदि जों बर'आ आबाद मावाखैना, आंबो माने जाहाथे भबिष्यतआव लासै बर'फ्रा बेफोरबायदि आबादखौ बाय सोलोंलांथों होननानै आं मावनानै खिथिदों आरो। आं फार्स्टआवनो आं नैबे हाइजेंखौ सिमोन थांनाय बोसोराव गायदोंमोन। नाथाय सिमोनाथ' आं आइडिया रोंदिया गायफेरिखाय नखा बोथोराव माने सेवजोबनायसै। थेवबो माने आं गुबुनखौ नुनानै हाइजेंखौ बोरैहाय गायबा मोजां जायो बे हिसाबै नायनानै आं दा गावनो गायदों आरो हाइजेंखौ। दा बे हिसाबै आं देग्लाय हाइजेंखौ फलखौ मोजाङानो मोन्दों गायनाय हिसाबै। जेनेबा 1.5 बिगा हाइजेंआव बिधानाव थांदों 1 कुइन्टेल 25 केजि। दा देग्लाय बे जुदि 1 कुइन्टेल 25 केजियाव जुदि आं जावखांनानै 10 कुइन्टेलसो जुदि मोनोबा फैगोन आं 7 बिगासो गायनाय आइटेम लादों आरो। बेराफारसेथिं नुदों नोंथाङा मोस्टाबो मैगंबो दङ, माने ओमफ्राय खख्लेंबो दङ। दा बे खख्लेङाबोथ' गोबां माने एसे थाखा फैसाफोरखौ एसे खनसायनो हायो। दा बेजोंबो हासारबो जायो नङाना? हाया मोजां जायोना नंगौना नङा? खख्लेंखौबो आं बिदिनो सानदों। जेनेबा ओरैनो सोन गोग्लैना थादों नालाय हाया। दा बेखौनो आं खख्लेंखौ गोजानै मथा मथि 10 फुटाव गायदों। दा बेनि सिं सिं आं हा सबाय फोदों आरो। जेनेबा बे हायाव बे हा सबायखौ माब्ला फुनो हागोन? बे एखेदोनो जायो। बे काति मासाव फुजायो। थिग बिदिनो आरो खख्लेंआबो काति मासावनो जायो। दा एखे लोगोनो दाननानै बेयाव आं हाइजेंखौ गायनो माने परामर्ख लादों आरो गोसोखांदों। बै हा सबाय एबा बे खख्लेंखौ जुदि फाननो थाखाय बाजारफोराव माने एसे समस्या बेरखाङो नामा? दा बेखौ आं थांनाय लकडाउनावबो माने हालदै गायदोंमोन। बे हालदै गायनायाव आं जथेस्थ' खस्थ' मोन्दों, फाननो हायासै। दा बेनिखायनो देग्लाय आं हालदैखौ गायनायखौ एसे गोसो डाउन खालामनानै खमै गायनायसै आं। दा बे हिसाबै देग्लायबो जुदि लकडाउनाव थाबाय थायोबा फाननो उसुबिदायानो जायो। दा बेखायनो सानदों आं मा हिसाबै फानगोन बेखौ सानखांदों आं दा। बेराफारसेथिं नुबाय माने गोबां मैथ्रु दंमोन। मैथ्रुखौ नोंथाङा दाननानै माखासेखौ दानफायना गारबाय। फारसेखौ मानि थाखाय? थारमाने थांनाय बोसोराव जथेस्थ' मैथ्रुआ थायदोंमोन। दा थायनाय समाव आं फाननो हादिया। दा फाननो हायिनि थाखाय जेनेबा आङो मैथ्रुखौ एसेबां जोथोन लानो हादिया। माने जोथोन लाना मा जानो, फाननो हाया। बे बेराफारसेथिं जोथोन लायोब्लाबो ओरैनो सेवलाङो। दा बे एसेबां जोथोन लानाय जादिया। बेखायनो आं किसुमानखौ दानफायना गारनायसै। खिन्थु बेहाय माखासे जिखिनि थाबाय बिराद मोजाङै थायबोदों, माने माखासेया थायबोदों। दा बे थायबोनायफोरखौ नुबा नोंथाङा एसे गोसोखौ दुखु मोनानै? आरो गोसोखांबाबो जालिया। दा थांनाय बोसोरावथ' बाहाय दानफायना गारनाय रोखोमानो जाहैबाय। दा जि फांसे थादों बे मोजाङैनो थायदों आरो दा। बेखौ आं लकेल हाथायावनो फानबाय थानो हानाय रखम जादों। बाजारनिथ' प्रब्लेमथ' गैथ'वा। फारसेथिं नुबाय नोंथाङा बिराद माने बेहाय बुरजा हायाव दायो माने मालभग थालिर गायदों। बे मालभग थालिर गायनो थाखाय बेसेबां हायाव बेसेबां माने बिगासेयाव बेसेबांसो थालिरखौ गायजायो? ओरैनो थालिरखौ जों 8 बाय 8 गायबोला 250सो फुलि जायो। दानियाव आं 8-10आव गायनाय जादों ना, 220 दालसो जादों आं बिगा। 220 दालसो। बेसेबांसो खरसा थांखो? बेयाव बारा खरसा थाङाखै। ओरैनो आं 10 थाखायै माने फुलिखौ बायनाय जादों। बेखिनियानोल'। बेराफारसे नुबाय बे थालिरजों लोगोसे आरो गोबां माने हा सबायफोरखौ फोनानै होदों। दा बेहाय माने मानि थाखाय फोनाखै? जेनेबा बेयाव बेराफारसेथिं थालिरा माने ओरैनो जोथोन लाखानाय मुलि सारखानाय जायो नालाय, बे हिसाबै आं सबायखौ फोफाना होनाय जादों। बेथिं माने हायाबो मोजां जागोन होननानै।
जोबोद बाख्नायथावना माने बिथांनि बारियाव फै माने माल्टि क्रपिं जायखौ होननानै बुंदों बे माल्टि क्रपिंनि थाखायबो बेहाय माने गोबां माने आबाद खालामनो हायो दा खोब समायना हाइजेंआ बिराद मोजां लोब जाबोदों दा आसा मिजिंथिदों जाहाथे देग्लाय बिथांनि जि नाजानाय बे नाजानाया मोगथां महर मोनो बिथांनि जि नाजादोंमोन बियो देरहासारनो हायो दा फारसेथिं जों नुदों केमेरामेन बिथांखौबो दिन्थिनो खावलायगोन जे फारसेयाव माने माखासेयाव माने जों खाथियाव थांगोन बेहाय माखासे भिन्डी गायदोंमोन भिन्डीखौ बिथाङा खाग'नानै फानग'नो हायाखै लकडाउननि थाखायबो बिदि माने थासारि सोमजिदोंमोन नाथाय अब्लाबो बिथाङा दायो खानानै दा जोबनायनि एबा लामायाव फैबाय फिनिशिं लामायाव फैबाय आरो फारसेथिं बे मेस्टा मैगं दङ मेस्टा मैगङाबो माने बिथाङा बाजारनि थाखाय खुनु प्रब्लेम गैया मानोना जोंनि बर' मानसिफ्रा मेस्टा मैगंखौ बिराद माने जाथारो दा बेनिखायनो बिथाङा गोबां माने माल्टि क्रपिं सिस्टेमखौ खालामदों आरो माल्टि क्रपिं सिस्टेम खालामनो थाखायनो बिथांनि बारिखौ जोबोद माने समायना नुदों आरो बेराफारसेथिं 6 बिगानिबो बांसिन माने हा सबाय बिथाङा फोनानै दोनदों जों बेखौबो माने नुगोन दा फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बिथांबायदि आबादारिया जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगासारनायाव राङारि बिथिङाव जाहाथे गोख्रों खालामनायाव बिहोमा होनो हायो दा बिथांमोन बायदिखौ जाहाथे जोंनि बिटिआर सरकारफ्राबो एसे मेगन फेहेरनानै नायहरो बेखौबो जोङो टाइमेटनि जानानै खावलायदों आरो बिथांनि जि माल्टि क्रपिं सिस्टेमजों आबाद खालामनाय बेखौ नोंथांमोना नुगोन जोंनि टाइमेटनि फारि टाइमेटनि गेजेरजों दा बेखौ साफ्रोमबो दिनै जाहाथे जोंनि जि सुंद' बिथांनिफ्राय मिथिनो नाजानाय फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बे बिथां आबादारिया जाहाथे आरो गुवारनिफ्राय गुवार खालामनो हायो बेखौनो मिजिंथिबाय टाइमेटजों आं बेरगावनिफ्राय प्रफुल्ल